अर्जुन थापा छेत्री मालती सिद्धार्थ बस्नेत गंगा माया भंडारी नरबहादुर खड़का मगर अजित राभा सुमन विश्वकर्मा बॉबी तामाङ सुबोध तिवारी मोहन सुशीला उराङ बिटिसि इलेक्शनाथ थांबाय आरो दिनै जोंनि UPPL प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै मोनसे गुफुं समाजजों लोगोसे गुफुं सरकार दानो थांगासिनो दं। सरकाराथ' दाबाय, दा गुफुं समाजखौ जों दा माबोरै दागोन बेनि मोनसे थांखि दङ। बेनि अनगाबो फैगौ एप्रिल दाननि गेजेराव जानो गोनां MLA बिसायख'थि, बे MLA बिसायख'थिनि थाखाय जों UPPL दोलोआ जानजि खाफ्राबाय आरो बे जानजि खाफ्रानायनि दिनै मोनसे सिन जोङो हाथिसार हालामनिफ्राय आं सासे 14 नं चिरां दुवारनि बिजाथि महरै सिखांनानै देरहालांनायनि उनाव सरकाराव जेराव जों मानगेदा प्रमद बर'नि दैदेननायाव जों सरकार दाबाय आरो दानायनि उनाव दिनै जों हाथिजारनिफ्रायनो जागायजेनबाय फैगौ MLA बिसायख'थिनि जा दावहा, बे दावहायाव जोङो माने थुंग्रि लानानै देरहासार जानायनि मोनसे मिजिंजों थांनाय 2020 सननि 27 जानुवारियाव जोंनि एकर्ड जानानै फैबाय। बे एकर्डनि उनाव गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बे एकर्डनि दफायाव होखानाय बायदि साफ्रोमबो NDAB एक्स वर्कारफोरनि थाखाय थांना थानायनि राहा लामानि जा पेकेज, बे पेकेजखौ होनो थाखाय आगोलनिफ्रायनो बुंथिनाय बायदि दिनै मावफुंबाय। बे मावफुंनायाव P आरो R ग्रुपनि आगोलनि जा ग्रुप होननानै जोङो बुङो, बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन पेकेज बेखौ दिनै होबाय। दानिया मेइन बाथ्राया जोंनि S ग्रुपनिया थालांनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो माखासे टेकनिकेल प्रब्लेमावहाय दावगानो हायाखैमोन, मानोना जोङो लिस्टखौ गथायजोबनो हायाखैमोन। गथायनाया सप्तासेनि सिगांल' जों गथायनो हादों, जायनि जाहोनाव बे लेट जानानै फैबाय। अब्लाबो जेबो नङा, जों साफ्रोमबो एक्स वर्कारानो खोब धर्यजों बेखिनिखौ नेनानै दंखायो आरो नेनानै थागोन। फेब्रुवारि दाननि गेजेराव जेरावहाय गभर्नमेन्ट अफ आसामा बे पेकेजखौ होनो राजि जादों S ग्रुपनोबो, बेनि थाखाय दान मोनसेखौ नेनो हायैनि खुनु खोथा गैया होननानै आं सानो। सारनि बे ओनसोला दै लोंनायनि गोबां बोसोरनिफ्राय जेंना दं, नाथाय नैबे नोंथांमोननि सरकार फैनायनि लोगो लोगो मोनसे स्टेप लानाय नुदों। दा बेयाव माबायदि ना दोहौआ दिनै रायजो राजानि सिगाङाव फैखादों, मानोना दिनै 110 UPPL दोलोआवहाय BPF निफ्राय हाबफैबाय। दानिया बिनि हाबनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो सान 23नि उनाव, अर्थात जोङो पावाराव फैनानै 23 सान जानायनि उनावनो दिनै जोङो मोनसे आसनि लाबोदों। बे आसनिया जादों बे जोंनि हाथिसार हालामा एबा दादगारि हालामा लोंनाय दैनि जेंनायाव गब'नानै दङमोन एबा लोंनाय दैनि आंखालाव गोग्लैसोनानै दङमोन, जायनि जाहोनाव जोङो बे हालामाव 20टा बरिं गायनानै फ्राय लोंग्रा दैनि जेंनाखौ जोङो सुफुंनो थाखाय दिनै जों आसनि लाबाय आरो बेखौ जों सप्तानैसोनि गेजेरावनो जोङो जागायनो थांखि लादों। जायनि जाहोनाव दिनै 17 बोसोराव मोनलोङै दैनि आंखालखौ जोङो 7 दिननि गेजेराव 17 बोसोर हायैखौ जोङो 7 साननि गेजेराव मावनानै दिनै जों होनो थाखाय जानजि खाफ्रादों।